आं मोनबाय नैबे सिगाङाव होनाय भिडिअ इन्ट्रोखौ नोंथांमोना दान्दिसे धैर्य हमनानै नेथ' जोबथारनायाव नोंथांमोना बे भिडिअखौ नुनो थांगासिनो दङ। बे भिडिअआ सासे सेंग्रा आरो सासे सिख्ला हरनि समाव कलेजनि ड्रेस गाननानै आखायाव सिगारेट लालायनानै लिप किस जालायनाय नङा होमबा, खुदुमलायनाय। नैबे भिडिअखौ नोंथांमोना निश्चय जोबथारनायाव नुनो थांगासिनो दङ। नाथाय बिनि सिगां आं नोंथांमोननो मोनसे दुखुनांथाव जाथाय एबा दुखुनांथाव बाथ्रा खोनाफेरै राव जों दिनैनि दिनाव खोनानो मोन्दों। ओरैबायदि दुखु गोनां बाथ्रा जोंहा तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय अर्थात रङिया साइडजों बेजों नोंथांमोना गोबां समनिफ्रायनो खोनाखादों। मोनसे समाव बिथाङा थगायजादोंबो गुबुन दुथां मानसिजों, फ्रड खालामग्रा मानसिजों नङा होमबा, बेमारखौ नायनो एबा फोसाबनो डनेसन खांनानै नोंथांनो हैगासिनो दङ होननाय। बे बिथांनि मुङा जाहैबाय आबां बसुमतारी। बे आबां बसुमतारी आदाया ओरैबायदि मोनसे दुखुनांथाव खैफोदखौनो होननांगोन जोङो, खैफोदानोखा, जोबोद गिदिर खैफोद। माने गावनि किडनिखौ सिगाङाव अन्थाइ जानायाव अपारेशन खालामखांबाय। बे अपारेशन खालामनायनि गेजेरजों बिनि उनाव दिनै किडनिकआ मोनसे गाज्रि अबस्थायाव फैबाय। दा बे गाज्रि अबस्थाखौ फोसाबनो एबा फाहामनो थाखाय जोबोद रांनि गोनांथि जानानै दङ बे आदाहा। मानो होनबा नों आं रायजो राजानि जोंनि बर' सुबुं समाजफोरनि अनसुंथाइ नागिरबायदों। बेसा न'खराव जि दङमोन, धन सम्पति जा एसे एनै दंमोन, हा हु, बेखौ फानजोबनानै दिनै न'ना न'ल'सै आरो लोगोसे बिमाजों गावजोंल'सै, नायल' जाल' गावसोर जोबोर खस्थ'नि गेजेरजों सोलिनानै दङ। दिनै बिमा बुरियाबो थांनाय बोसोराव गोग्लैनानै आथिं बायनानै माने लेंग्रि जानानै दङ। दा बिनि गेजेरजों दिनै बिमाया गावनि बेफोरबायदि थैखासिगोन एबा बारा गोबाव सम गैलाखौ नोजोर बोनायनि गेजेरजों दिनै फिसानो गावनि किडनिखौ दान होनो नागिरदों। बे फिसानो किडनिखौ दान होनो नागिरनाय समाव बिथांनि न'खराव मोनसे जोबोर गोनांथि जानानै फैदों। बे गोनांथिया मा? रांनि गोनांथि। रायजोफोर, रांनि गोनांथि। दिनै नोंसोरो गुबुन भिडिअफोरखौ आंनिखौ नायदानाय, नाथाय नैबे भिडिअखौ नायनानै नोंथांमोना जाहाथे नैबे आबं आदाखौ हानायमानि जाय गोसो गोरबोजों जेसेबांखि हाया मानो अनसुंथाइ हरगोन होननानै आं सानो। नोंथांमोननो आङो नैबे स्क्रिनाव होनाय गासिबो एड्रेसावनो नायनानै ला। नोंथांमोना आबं बसुमतारी दंखायो, रङियानि साहा, थारमाने तामुलपुर डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय बे आदानि मुङा आबं बसुमतारी। आरो नैबे स्क्रिनाव होनाय कन्टेक्ट नाम्बारावनो नोंथांमोना फनपे, गुगोल पे खालामनानै होजोबनो हागोन। नैबे फनपे, गुगोल पे जों जा हायो नोंथांमोननि अननायनि जया धर्म, जार जि गोसो नोंथांमोना अननायनि गेजेरजों नैबे आदानि जिउखौ जेन रैखा खालामनो हायो। आदानि जिउखौ रैखा खालामनो थाखाय दिनै नोंथांमोननाव जिउ बियाखै बा नोंथांमोननिफ्राय धन सम्पति बियाखै, नोंथांमोननिफ्राय जा हायो अननायनि गेजेरजों थाइसे थाइनै नोंथांमोननि बिखानि थैखौ दै खालामनायखौनो अननायनि गेजेरजों थाइसे थाइनै जेन सहाय हरनायनि गेजेरजों नैबे आदानि जिउआ मोजाङै मोजां बासायफिननानै थाफिनो आरो सिगांनि बायदि अबस्थायाव फैफिनो। मानोना जों बर'जों बर' बासायलायाबा, जोङो बर'जों बर' रैखाथि होलायाबा जों सोरखौ रैखाथि होगोन नङा होमबा। बेखौनो जोङो बुजिलायनानै गावजों गाव बे आबं आदानि जिउखौ जेन बासायनो हायो, बयबो अनलायनायनि गेजेरजों थाइसे थाइनै हरलायलायदो रायजो राजाफोर। आं दिनै नोंथांमोनखौ रिकुवेस्ट खालामो आंनि गोसो गोरबोनिफ्राय, आदा आबंनि जानानै बा आदा आबंनि दुखु खस्थ'खौ नुनानै आं दिनै माने गोरबोआव दुखु मोनखांदों। आरो मा होनबावनो आरो रायजोफोर, बिमा बुरिया दिनै अननायनि गेजेरजों गावनि किडनिखौ दान होनो नागिरदों। दा बे किडनि ट्रान्सफार खालामनायाव आदा आबंनो गैयाबाबो 15-20 लाखनि गोबां रांनि गोनांथि जाना फैदों। नैबे 15-20 लाखआ जेन जाहाथे आदा आबंनियाव सिखार होयो एबा सिखारनायनि गेजेरजों आदा आबंआ गावनि देहाखौ सिगांनि बायदि खालामना लाफिननो हायो। दिनै जोङो बुजिनानै नाय, सासे जोनोमगिरि बिमाया गावनि फिसानि थाखाय बेसेबां खस्थ' खालामनायनि गेजेरजों फेदेरनानै बेसिम लाबोदोंमोन। दिनै बिसिम लाबोनायनि गेजेरावबो दिनै आदा आबंनि जिउआ बा खाफालाव मा लिरनाय दङ, किडनिकआनो गाज्रि जाना होबाय। दिनै बे किडनिकखौ बहा जोङो मालायनाव मोनब्रबनो, मालायनिफ्राय नांगौब्लाथ' जोंनो क्रर थाखानि गोनांथि जागोन नङाबा। बेखायनो जोङो सोरनाव मोननो, बेखायनो दिनै निजानि जोनोमगिरि बिमायानो गावनि फिसानि थाखाय किडनि होनो ओंखारदों। नैबे किडनि होनो ओंखारनायाव बे किडनिखौ ट्रेन्सफार खालामनाय समाव अर्थात बिमानिफ्राय किडनि बख'नानै फिसानो सोनाय समाव माने 15 लाख एबा 15 लाख 20 लाखनि गोनांथि जादों। नैबे रांखौ जाहाथे आदा आबंनो बयबो अनसुंथाइ हरलायलायो। स्क्रिनाव होनाय नाम्बारावनो फनपे, गुगोल पे दंखाजोबो। नोंथांमोना बे नाम्बारावनो हरनानै आदानि जिउखौ सिगांनि बायदि लाबोफिननो हायो। लोगोफोर, बिदिब्ला नोंथांमोना आदा आबंआ आरो आदा आबंनि बिमाया मा बाथ्रा बुंदों नोंथांमोना जोबजासिम नायनायनि गेजेरजों निश्चय बुजिनानै लानो हागोन। आरो लोगोसे जा हायो जया धर्म अनसुंथाइखौ हरगोन होननानै आं आसा खालामो। बेजों लोगोसे जोंहा आदा आबंनि न'खरा प्रमद बर' सारमोननाव बिटिआर सरकार नङा होमबा, बिटिआर सरकारनाव लोगोसे खाथि खाला थानाय EM, GM, MLA, MP फोरनाव जा हायो जया धर्म बिथांमोननिफ्रायबो माने रिकुवेस्ट खालामदों। बिथांमोनाबो जेन आंनि भिडिअनि गेजेरजों बायसान्सआव नुहैबायब्ला बेयाव जोङो पलिटिकेलखौ लानानै जेबो लाब गैया। सोरबा BPM जा, सोरबा
एपिपिएलनियानो जा सोरबा बिजेपिनियानो जा जिखुनु बिभिन्न धरननि पार्टी थायो पलिटिकेल पार्टिया जोङो दिनैनि दिनाव नैबे भिडिअजों आङो सोरबा पलिटिकेलखौ बुंनो थाङाखै नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायनायनि गेजेरजों आदा आबुंनि जिउखौ जेन मोजाङै मोजां लाबोफिननो हायो नैखौ जों बयबो नाजा। आंनि फिसालाया किडनि डेमेज जाजोब्बाय बिनि थाखाय आङो रायजो राजाफोरनाव थाइनैसो रां मोनगोन खोमा होननानै खावलायदों आरो आंबो लोगोसे आथिङाव बायनानै दङ आरो आंनि फिसायाबो प्रेसार स्ट्रक जानानै दङ। आंनि किडनिखौ आं फिसानो दान होनो होननानै सानदों। फैसा थाखा सोरबा अननानै होयोबा आंनि फिसानि थाखाय बेमार आजाराव फाहामनो किडनिनि थाखाय फिसाया जोबोद बिपदाव गोलैनानै दङ। थांनानै थानो बहुद आसा आंनि फिसाया आंनि किडनिखौनो होनानै आङो फिसाखौ बासायनो सानदों आरो आं रायजो राजा जायगानि गिदिर गिदिर मानसिफोरनाव थाइनैसो रां मोनगोन खोमा होननानै खावलायो। आङो जेबो उफाय गैया मा खालामनो फिसाया बिराद बिपदाव दङ। प्रमद बर' सारमोनखौबो आं थाइनैसो हेफाजाब होगोन होननानै खावलायो। न'खरनि थासारिया जोबोद गाज्रि जानानै दङ मानो होनबा आंनि आफाया फादाराबो बावैसो प्रेसार स्ट्रक जानानै गोग्लैनानै दङ दा माथो गैया जेबो मावनो हायाखै आरो लोगोसे थांनाय बैसागुआव आइयाबो फिस्लायनानै गोग्लैनानै आथिङानो बायनानै दङ आरो बिनि सायाव दा आंहाबो किडनिया बेबायदि जानानै दङ बेखायनो न'खराव जोबोद गाज्रि अबस्था थासारियाव दङ दा बेनिखायनो अननानै रायजो राजा नोंथांमोनखौ आरो आंनि लोगोफोर आरो मानगोनां गासै दैदेनगिरि नोंथांमोनखौ जेखिनि हायो आंखौ आंनि किडनि ट्रान्सप्लान्ट खालामनायाव गोनांथि जानाय एसेब्लाबो अनसुंथाइ होगोन होननानै आङो गोसो गोरबोनिफ्राय आसा खालामनाय थाबाय। खुलुमबाय। आंनि मुङा मुस्रियाव बं बसुमतारी। आं आम्बारि सोरगोरा गामिनि। आङो थांनाय गोलाव बोसोर समनिफ्रायनो किडनियाव अन्थाइ जादोंमोन। बे अन्थाइ जानायाव रङिया स्वास्थि मेडिकेलाव आं खनसे अपारेसन जाखांबाय। बे अपारेसन जानायावहाय आंना सार्जारि जानानैबो थांबाय बोसोरनै सिगाङाव। दा बे अपारेसन जानायाव आंना एसे रं ट्रिटमेन्ट जानाय बायदि आं मोनदों। दा बेनिफ्राय आंना किडनियाव इनफेक्सन जानानै दिनै आं किडनि फेइलार जानानै दङ आंहा। दा बेखायनो आङो किडनिखौ बावैनो ट्रान्सप्लान्ट खालामनायनि आङो थांखि लादोंमोन नाथाय थाखा फैसा सौहायाखै। दा जेसेबां हा हु दं आं गासैबो फानबाय अब्लाबो सौहायाखै। दा थोजासे फैसा मोनस्लाबाखै बेनिखायनो आङो जाहाथे डनार हिसाबै आं किडनिखौ लानो थाखाय आं आइखौनो सायख'दों। जोंहा न'खराव रायलायलायबाय बयबो सावरायबाय। दा आइया मोजाङैनो दङ आइनि किडनिया सोलिगोन आंनि थाखाय। दा आइयाबो आंनो मोनसे किडनिखौ डनेट खालामनो नागिरदों आरो दा बेनिखायनो आंहा डनेट बे आंनि किडनि ट्रान्सप्लान्ट खालामनायाव गोबां रांनि खरसा दङ जिहेथु बेनिखायनो आङो अननानै रायजो राजा नोंथांमोनखौ थाइसे थाइनै जि हायो हेफाजाब होनो थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय खावलायबाय। लोगोसे जोंनि बिटिआर सरकार प्रमद बर' सार आरो खाथिनि जोंनि एमएलए एमजिएम सारफोरनिफ्रायबो एसे एनै हेफाजाब मोनगोन होननानै आसा खालामनाय थाबाय। दायो नोंथांमोना दुखुनांथाव आदा आबुंनि न'खरनि जिउ जारिमिनखौ मिथिमोनबाय। आदा आबुंहा मा जानानै दङ आरो आदा आबुंनि बिमाया मा अबस्थायाव दङ। दिनै आदा आबुंनि बिमाया गावनि फिसानि थाखाय मा दान होनो नागिरदों नोंथांमोना निस्सय खोनानानै बुजि मोनखादों। दिनै गावनि जोनोमगिरि बिमाया गावनि गोरबोआव थानाय किडनिखौ हाख'बायनानै अपारेसन खालामनानै दिनै फिसानो दान होनो नागिरदों। बेयावबो जुदि जोङो नों आं बर'फ्रा जोंथ' किडनिखौ हरनो हाया जिउखौ हरनो हाया नाथाय जोंनि बिखानि थैखौ दै खालामनानै जोङो खस्थ' खालामनाय जा गरसे गरनै रां दङ बेखौनो जोङो अननायनि गेजेरजों आदा आबुंखौ सहाय खालामगोन आरो सैज' अनसुंथाइ होगोन होननानै आं बयखौबो मिजिंथिबाय। बेजों लोगोसे सिगाङाव होनाय भिडिअ इन्ट्र' भाइरेल भिडिअ हरनि समाव सासे सेंग्राया एबा सासे सिख्लाया सानैजों ज'नो मोनसे जायगायाव थानानै कलेजनि ड्रेस गानलायनाय आखाइयाव सिगारेट लानानै खुदुमलायनाय बिनि सायाव नोंथांमोना भिडिअखौ नायनानै बुजिनानै लानो हागोन। दा बे भिडिअनि सायाव आं बेखौनो बुंनो सानो जे बिथांमोनहा न'खराव गार्जेनफोर दंना गैया। बिथांनि फिसाया दिनै कलेजाव थांनाया मानो एथ'ग्राब हर जाबोखो बेखौ बुजिदोंना बुजियाखै आरो बै हिन्जावसानि बिमा बिफाया मिथिना मिथिया बे हरनि समाव बहा थांदों सोरखौ लोगो हमहैदों नोंथांमोना गोबाङानो नुखाबाय जानांगौ बे भिडिअखौ। नाथाय नैबे सेंग्रासा जिथुनाखि कलेजनि ड्रेस गानलायनानै गावनि कलेजखौबो मान सनमान थांहोबाय लोगोसे गावनि बिमा बिफा गावनि गामिनि आंगोनि जोनोमगिरि बिमा बिफाखौ मान सनमान हानि खालामबाय। बिनि सायाव मा बुंनो सानो नोंथांमोना निस्सय कमेन्ट सेक्सननि गेजेराव फोरमायहर। आरो नोंथांमोना निस्सय बुजिखागौ सासे गथ'आ कलेजाव थांनाया हरनि समाव आखाइयाव सिगारेट लानानै सोर सिख्लाजों बबेयाव लोगो मोनलायनानै खुदुमलायदों। थिग बे समाव सासे मानसिया लोगो मोनहैनानै भिडिअ खालामनायनि गेजेरजों नोंथांमोनखौ आंसो मोनबाय भाइरेल खालामगोन होनना बुंखाबाय। जेरै बुंदों एरैनो बिथांजोआ भाइरेल खालामना होबाय। दा साननानै नायदो खालामग्रा मालाय मानो खालामनांगौ नङा होमबा मोनसे खोथायाव आरो मोनबाय जेला खालामखागोन। बिथांमोननि आखल आखुखौ बिथांजोआ मिथिखागौ जानांगौ बेखायनो बिथांमोननि आखल आखुखौ नुनायनि गेजेरजों भाइरेल खालामनानै होबाय। दा नोंथांमोना मा सानदों जोङो गथ'फोरखौ माथ्र स्कुलाव सोदों बेल' नङा जोङो खेलबो लानो रोंनांगोन। गथ'आ मा समाव स्कुल गयो
कलेज गयो खैथासोआव गामाखालि न'आव मोनफैयो जों बेखौ मिथिनांगौ कलेजाव थाङो ओरैनो साइडआव आबदा मारिबा जानाय नङा मोजां मोननायखौ लानानै हरनि समाव बहाबा लामायाव खुदुंलायबा जानाय नङा मोजां मोनलायनाया बिदिल' नङा जे हरनि समाव लोगो हमनांगौ थार गोसोजों मोजां मोनलायदों मा नोंथांमोना सानावनो लोगो हमलायलाय सानावनो नोंथांमोना मोजां गाज्रिखौ रायलायनो हायो नाथाय हरनि समाव बै बबेबा लामायाव खोमसि खोमलाव लोगो हमलायनानै खुदुमलायनाय मानाय बेफोर जोंनि बर' समाजाव गनायथाव बाथ्रा नङा बा गनायथाव हाबा नङा आं बेखौनो सानो जाहाथे इयुन जेनेरेसन जाफुबाय थानाय नोंथांमोना दान्दिसे बेफोरबायदिखौ दोनथ'नानै मोजां फारसे इयुनाव बोरैबा सोलिलांनो हागोन नैखौ सिमां सुजु नोंथांमोननि थाखाय साख्रि बाख्रिनि गोनांथि जानानै दङ दानि जुगाव साख्रि नांगौब्ला जोंहा फरायनाय एबा सोलोंथाइ गैयाब्ला मोजां साख्रि जों मोननो हाया मोजां साख्रि होसोनो थाखाय नोंथांमोना बोरै मा खालामनांगौ गोबां मानसिफ्रा भिडिअनि गेजेरजों होगासिनो दङ नोंथांमोना बेफोरनि इनभाइस होनायखौ बुजिनानै ला एबा गियान होनायखौ सोलोंनानै ला मोजां मोनलायनाया इयुनसिम नोंसोर मोजां मोनलायनो हागोन हाबा जानाया दिनैल' नङा सानसे समावबाबो नोंसोर निश्चय हाबा जाखागोन नाथाय बे नङा जे हाबा जानायनि उनाव जोङो न'खर संसारखौ बोरै सोलिलांगोन बेखौ बुजिनांगौ नोंथांमोना जाहाथे जोंफोरबायदि गोदाव सोराव हाबा जाखांनायनि उनाव गथ' गथाय लानानै बाहेरायाव थानानै जानो नाङा आं बेखौ आसा खालामो नोंथांमोना जेन साख्रि बाख्रि मावनायनि उनाव धन सम्पति आरजिखांनायनि उनाव हाबाखौ लानो हागोन आं बेखौसो नोंथांमोनखौ खावलायबाय दा नोंथांमोना फुल भिडिअखौ नायनानै बुजिना लानो हासिगोन आं मोनबाय भाइराल सालानि मानसि मोजां मालाबा बेजों डेन्जार खारानो हौवाफोरनि गस्ला गाननोबो सासेलायनो नागिरा